खुलुमबाय बेसामा बडलेण्ड एंखं टेलिभिजननि स्टुडिअ आंनि हा ब्रह्म दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। बरमायाव उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामना सासे हमजादों। नगावआव मा 20 मोसौ लाबोखोमानाय गंनै ट्राक जब्द, ड्राइभारा हमजादों। गोमाना थानाय लाइमोननि गोथै सह'खौ बालिपारा रेलवे ब्रिजनि साखाथियाव मोनबाय। काछाराव 8 कोटी बेसेननि निसा गोनां याबा टेब्लेट जब्द। भगदतपुराव सासे सुबुङा मोब्लिब शट नांना गोब्राब जोखोम। चानमारि लामा जाब्रबथायाव 2 सुबुङा गोब्राबै जोखोम। चन्द्रपुराव 20 फुट गोथौ फुख्रियाव गारिया गब्रायहैदों। नगाव हस्टेलनि जाथायखौ लाना सोमावसारगोन ट्राइबेल आफादफोर। दानिया फैदो आबुं रादाबाव। बाक्सा जिल्लायाव सासे उन्दै बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि दायाव सासे लांसुनिया हमजादों। बाक्सा पुलिसआ दिनै हमदों सासे हाबा जाखानाय सुबुंखौ। उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामना हमजानाय सुबुंखौ महिदुल इस्लाम होननानै सिनायथिनाय जादों। लांसुनिया महिदुल इस्लामआ गावनि गामिसेनिनो उन्दै बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामनायनि अजर। सुबुं समाजखौ लाजिफोनांनाय बे मुंगैथाव जाथाया जादों बरमायाव। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बरमा साखाथिनि सापारा गामिनि थागिरि महिदुल इस्लामआ न'आव रावबो गैयै खाबु लानानै गावनि गामिनिनो सासे उन्दै बैसोनि हिनजावसाखौ जिनाहारि खालामो। महिदुलआ खामानियाव सासे मिस्ट्रि मावो। बे जाथाया सोराङाव फैनायनि उनावनो हिनजावसानि नखरा न्याय नागिरनानै आरो दायनिगिरिखौ गोख्रैनो हमनानै साजा होनांगौनि दाबिजों बरमा पुलिस थानायाव थाङो आरो गांसे एजाहार होयो। बे एजाहारखौ बिथा खालामनानैनो बरमा पुलिसआ लांसुनिया महिदुल इस्लामखौ खायो। बबेखानि पुलिसआ महिदुलखौ गावनि जिम्मायाव लानानै जाथायनि सायाव नायबिजिरनो जागायदों होननानैबो सुलुङाव फोरमायदों। नगावआव आयेन बेरेखायै मोसौ स्माग्लिं खालामनानै लाबोनाय गंनै ट्राक जब्द खालामनो हादों। नगाव पुलिसआ दिनै जब्द खालामनो हानाय गंनै ट्राकआव दं सिखावै लाबोखोमानाय मा 20 मोसौफोर। गंनै गारिनि ड्राइभारखौबो हमनो हादों पुलिसआ। रिपर्ट बायदिब्ला थांनाय हराव खाथियाथलि पुलिसआ हरखाब नाका चेकिं खालामनायाव सन्देह खालामनानै गंनै ट्राकखौ हमथाना लाखियो आरो तालासि खालामनायाव गंनै ट्राकनियाव स्रोदै लाबोखोमानाय मा 20 मोसौफोरखौ जब्द खालामनो हायो। बै मा 20 मोसौफोरखौ गनायथि गैयालासे आयेन बेरेखायै स्माग्लिं खालामनानै लाबोखोमानाय जादोंमोन। बबेखानि पुलिसआ जब्द खालामनाय गंनै ट्राकनि नाम्बारा जादों AA02DC7438 आरो AA02E3648। रिपर्ट बायदिब्ला नगावनि गुबुन गुबुन जायगानिफ्राय खावनाय मोसौफोरखौ कार्बि आंलंनि गेजेरजों आयेन बेरेखायै स्माग्लिं खालामनाया आरो बांलादेशआव आयेन बेरेखायै दैथायहरनाया सोलिगासिनो दं। मोसौफोरखौ बबेनिफ्राय लाबोनाय जादों, बबेयाव लांनो नागिरदों आरो सुरां मोसौ फालांगिनि हान्जायाव सोर सोर लोब्बा दं बेनि सायाव पुलिसआ नायबिजिरनो जागायदों। नाथाय बे खौरांखौ सुजुनाय समहालागै आबुं रिपर्टखौ मोनथ'नाय जायाखै। सनितपुर जिल्लानि बालिपारा ओनसोलनि गंसे रेलवे अभारब्रिज साखाथियाव सासे लाइमोननि गोथै सह' बोखांनो हानाय जादों। बे जाथाया बालिपारा ओनसोलनि रायजो राजाफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। बालिपारा फालुफुं रेलवे लाइननि बामगां रेलवे अभारब्रिजनि साखाथियाव सेवग्लिनो लाहांनाय थासारियाव मोन्दों लाइमोननि सह'खौ। बबेखानि बोखांनो हानाय गोथै सह'खौ दिखलि बालिजाननि थागिरि प्रान्टुस मण्डल होननानै सिनायथिनाय जादों। दिखलि बालिजाननि सासे थागिरिया नुजेनदोंमोन गोथै सह'खौ। बबेखानि बेनि बागै खौरां मोननाय लोगो लोगो जायगानि पुलिसआ थावनियाव थांनानै गोथै सह'खौ बोखांहैयो आरो पस्टमर्टेम आनजाद खालामनो थाखाय दैथायहरो। जायगानि सुबुंफोरा बुंनाय बायदिब्ला प्रान्टुस मण्डलआ थांनाय 23 आगस्ट खालारनिफ्रायनो गोमानानै दंमोन। बबेखानि गोथै सह' मोननाय जाथाया ओनसोलनि थागिरिफोरनि गेजेराव गिखांनाय थासारि सोमजिहोदों। गुबुन फारसे लाइमोननि जिउ गोमानायनि गुबै जाहोनखौ दासिमबो मिथिनो मोननाय जायाखै। बेनि सायाव पुलिसनि नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। ड्राग्स आरो निसा गोनां मुवानि हेंथायै काछार पुलिसनि अपारेशना लान्थ्रियै सोलिगासिनो दं। बेनि गेजेरावनो काछार पुलिसआ आरोबाव कौटि कौटि रांनि निसा गोनां टेब्लेटफोरखौ जब्द खालामनो हादों होननानै खौरां मोन्दों। रिपर्ट बायदिब्ला 14 कौटि रां बेसेननि 70,000 याबा टेब्लेटफोर जब्द खालामनो हानायनि 24 घन्टानि गेजेरावनो आरोबाव 40,000 याबा टेब्लेटफोरखौ जब्द खालामदों काछार पुलिसआ। मोनसे स्रोद सुलुंखौ बिथा लाना काछारनि एसएसपि पार्थ प्रतिम दासनि दैदेननायाव लायलापुर पुलिस आउटपस्टनि बिबानगिरि दिबाकर गगैनि हानजाया सापरग्रामाव सिग्रोमनानै जब्द खालामो 40,000 याबा टेब्लेटफोरखौ। पुलिसआ AS11AC2209 नम्बरनि स्कुटिनिफ्राय जब्द खालामो निसा गोनां याबा टेब्लेटफोरखौ। एएसपि पार्थ प्रतिम दासआ खौरां बिजोङाव मिथिहोनाय बायदिब्ला जब्द खालामनाय याबा टेब्लेटफोरनि गासै लिरथाया 4 केजि 363 ग्राम आरो बेनि बेसेना खमैबो 8 कौटि रां जागोन। बेजों लोब्बा लानाय स्कुटिजों फैनाय 2 साप्लायारखौबो हमनो हायो पुलिसआ। हमजानाय बै 2 साप्लायारखौ सापरग्रामनि जियाबुर रहमान बरफैया आरो तैबुर रहमान बरफैया होननानै सिनायथिदों। उननि समाव पुलिसआ तैबुर रहमान बरफैयानि गुदामाव सिग्रोमनानै 4 बस्ता बार्मिज सुपारिखौबो जब्द खालामनो हानायनि खौरां मोन्दों। जब्द खालामनाय सुपारिनि बिबाङा गासै 155 केजि जागोन।
गुवाहाटीनि भगदतपुराव गंसे न'नि रेलिंखौ सुनाय समाव सासे वेल्डिं मावथिया हरखाबै 11 केबि मोब्लिबथारजों सर्ट नांजाना जोखोम जादों। बे जाब्रबथाया अच्युत चन्द्र बर्मन मुंनि सासे सुबुंनि न'आव खामानि मावबाय थानाय समाव जादोंमोन। जायगानि थागिरिफोरा जाथायथिलियाव थांनायाव सर्ट नांजानाय सुबुंनि खर' आरो देहानि गुबुन गुबुन बाहागोआव गोब्राबै जोखोम जानाय हालोदखौ नुनो मोनहैयो। बेनि उनाव जोखोम जानाय सुबुंखौ गुवाहाटीआव थानाय हायात हस्पिटालाव थिसननाय जायो। बेनि सिनायथि आरो जोखोम जानायनि बिबांखौ खौरां मोननाय समसिमाव मावख'आरि महरै रोखा खालामनाय जायाखै। फारसेथिं न' लुनाय समाव बिगोमाया रैखाथि नेमफोरखौ सिफायदों आरो खाथिनि हाइ भल्टेज मोब्लिब लाइनखौ लानानै जिंगा सिदोंब्लाबो लुफुंनाया सोलिगासिनो दं होननानै जायगानि सुबुंफ्रा दाबि खालामदों। बेनि अनगायैबो न'नि बिगोमाया गुवाहाटी मिउनिसिपाल कर्प'रेसनआ होनाय अजदखौ सिफायना लुनायखौ सोलिहोबाय थादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। गुवाहाटी चानमारि ओनसोलाव मोनसे गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों सानै सुबुंफ्रा गोब्राबै जोखोम जादों। मिथिनो हानाय बायदिब्ला गारियाव अरुणाचल प्रदेशनि रेजिस्ट्रेशन नम्बर दंमोन आरो सौग्रावनायनि उनावनो गारिनि ड्राइभारआ जायगानिफ्राय खारखोमालांनो खाबु लादोंमोन होननानै मिथिनो मोन्दों। खाफाल मोजांदि जाथायजों गोब्राबै जोखोम जानाय सानैबो सुबुंखौ जायगानि थागिरिफोरा रैखाथि होनानै फाहामथायनि थाखाय GMCHआव दैथायहरो। दासिम जोखोम जानाय सुबुंनि हालोद आरो मा जाहोननि थाखाय जाब्रबथाया जानायमोन बेनि सोमोन्दै गुवारै मिथिनो मोननाय जायाखै। गुवाहाटीनि चन्द्रपुर ओनसोलनि नारेंगी चन्द्रपुर राजा लामायाव गंसे गारिया गोथौ फुख्रियाव गोग्लैलांनायाव गारिनि ड्राइभारआ खुनुरुखुमै गावखौ रैखा खालामनो हादों। खौरां मोननाय बायदिब्ला हरनि 1:30 रिंगासोआव AS01 FE 8810 नम्बरनि गंसे कारआ मरिगावनिफ्राय गुवाहाटी फारसे थांबाय थानाय समाव कन्ट्रल गोमादोंमोन। बेनि उनाव लामा सेरावनो थानाय खमैबो 20 फुटसो गोथौ हाखराव गब्र'हैयो। खाफाल मोजांदि जाथायनि उनाव थावनियाव सौहैनाय जायगानि माखासे सुबुंफोरनि हेफाजाबै गोदोनाय गारिनिफ्राय ड्राइभारखौ रैखा खालामनो हायो। खौरां मोननायनि उनाव प्रागज्यतिसपुर पुलिसआ SDRFनि मावथिफोर आरो जायगानि थागिबिफोरनि हेफाजाबै गोदोनाय गारिखौ बोखांहैनो हायो। थांनाय 15 आगस्तआव हादरनि उदांस्रि सानखालि नगाव ट्राइबेल हस्टेलाव जानाय हिंसायारि जाथायनि हेंथायै सोमावसारनो साखाफारा गुबुन गुबुन ट्राइबेल आफादफोरा। नगाव हस्टेलनि जाथायनि हेंथायै गुबुन गुबुन ट्राइबेल आफादफोरा 24 आगस्तआव समबारखालि गोजोनै सोमावसारनाय हाबाफारि लानो फोसावदों। मिथिनो हानाय बायदिब्ला 15 आगस्तखालि हरनि 10:30 रिंगासोआव सा 10 निफ्राय 12 सुबुंनि हानजाया हस्टेलाव हाबदोंमोन आरो गोबां फरायसाफोरखौ गाग्लोबदोंमोन। बे जाथायाव माखासे फरायसाफोरा गोब्राबै जोखोम जादों। बे जाथायखौ लोब्बा लानानै दासिम 2 दायनिगिरिखौ हमनाय जाबाय। नाथाय गुबुन माखासे दुथांफोरा दासिमबो खारखोमानानै दं। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला सोमावसारगिरिफोरा फुंनि 10:30 रिंगायाव नगाव ट्राइबेल रेस्ट हाउसआव थुबुर जागोन आरो नगाव जिल्ला बेंगिरि मावख'सिम हानजा सुरगोन। बेनि उनाव सानजौफु 12 रिंगायाव जिल्ला बेंगिरिनो गांसे गोसोखां बिलाइ गथायगोन। मख'नो गोनांदि बे सोमावसारनाय हाबाफारियाव ट्राइबेल फरायसाफोर, बिमा-बिफाफोर आरो रायजो राजाफोरखौ बाहागो लानो थाखाय खावलायदों अल आसाम ट्राइबेल संघआ। दिनैनि रादाबा एसेनोसै, गोजोन्थों।